खुलुमबाय सनाफोर, आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बोरबावबाय। सबाय बिमा जिउ जिउ फवायनाय महर लासिनाबो दामुगै बेनिफ्राय ब्लाउसखौ फुरा जोब्बाय सेनाबो जाबाय। हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो। ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन, सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां, लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना। एकदम सानसु सांख्रां दुगैखां लोबखांसो नोंथांमोनखौ आङो welcome खालामबाय। माने 1:30 बाजिलायबाय आरोना, 1:30यावसो दुगैदों मानसिया। हाबा जानानै फैनानै बोरैबा जाफैदों आरोना, एकदम गन्थं गन्थां माने होथे होथा जादों मानसि माखाफ्रा। दुगैना दुगैया होननानैसो थादोंमोन आङो। ओमफ्राय सान्दुंआबो थां थांथारना, खोरखिजों न' सिं मानि सोरखि फैलायबाय आरोना, ओंखायनो थानो हाथारै स्र' दुगैनानै लाबाय। ओमफ्राय बेनि सिगाङावनो एसे लानानै दोनदोंमोन आङो भिडिअ', थ' बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामलांसै आरोना। ये देखो आरोना, टमेट' सामब्राम थामब्राम रेडि। ओमफ्राय बेखौ माजों संगोन होननानै बुङोब्ला टेन टेने रद' रद' एवथ्रमनानै दोनफैखानाय आरोना, मैया मोनायावनो एवथ्रमनानै दोनखानाय, माने बेखौनो आं दिनै एग्लिगोन टमेट'जों आरोना। सनाफोर मा होनना बुङो, लुगैनायफ्रानो जोबा नालाय आंना। ओमफ्राय नै सारायखौ चक चक जाननानै लाखाबाय, अ मागु अरखौनो होनो बावदों आरोना आङो। ओमफ्राय दालि मोनखाबाय, ओंखाम मोनखाबाय। ओमफ्राय माने गथ'आ फटखरे बियो नालाय आं, ओंखायनो दालि ओंखामखौ एकदम न' थ' सिबनायजों लोगोसेनो जानखायो आरोना रेडिनो। ओमफ्राय गथ'आबो मा होनना बुङो, देहायानो सुख गैया दिनै, नै स्कुलावबो लाङासै आङो, एकदम बिसिनायावनो फोदा जानानै दं आरोना मानसिया। ओमफ्राय एसे बग्रा बग्रिबो सुदों, जानानै दसेनो लेथेर फेथेर मुरि मुरा साना सुना खोलैलाबाय थायोना, बिराद लेथ्रा मोनो। ओमफ्राय पेपा पिग नायनानै एकदम सान्थि आरोना मानसिया, थाथोंसै इयो, जेबो बुंहरला आङो। ओमफ्राय नै गान्दु गान्दाफोरखौबो एसे आजिखालि माने सान्दुंआव दसे दसे बहनबा फुवारलायाबाबो मोजां मोनोना। ओमफ्राय नै एसे हाबायाव थांनायाव गानलांनाय मानाय लेथ्रा लेथ्रि जानाय लोंनाय स्र' सुस्रांजोब्बाय आरोना। ओमफ्राय ओरैहाय नै बेफोरबायदि सोमलाबायनायबो दंमोन आरोना, फुंफ्राव माने एवजानो होननानैहाय सोमलाबायदोंमोन। ओमफ्राय गैला, फिसालाया टिफिनाव आलुजों ओंखाम लांबाय, दाउदै एवनाय लांबाय। ओमफ्राय बेयो बासिनानै थाबायना, सानसुफ्राव एवथिंलाबायनानै जानांसिगोन, कफि जिख्लाबसे होनानै ना मा जायो मिथिला आरोना, जायखिजाया थाथ'थोंसै बियो, दा लेटआव नायनोसै। चाटनि जानो बादों आङो, गगा मोनलाबायदोंबो ना, नङाबा सामब्राम थामब्राम हानानैहाय एसे मोजाङै गोथाङैबो जाजागौमोन, खिन्थु दिनै जानो बादों आं, आंनाबो गन्थंआ रोसि गलागासिनो नालाय गोदाव सोरावनो। एवथ्रमनानै दोनखानाय नालाय एकदम टेनसन फ्रिसै आरोना, टमेट'खौ एग्लिला एग्लिलि गारलाना हरबानो जासिगोन नालाय, सिन्था गैथारला। एग्लिनानै लागोन सनाफोर नै साराया। ओमफ्राय बेसेबांबा बदख' आरोना, मा होनना बुङो, फिसालायाथ' ओंख्रिनि होनाय नाखौ जाखाया, बेनो एक्सट्रा फाजासो बानायखानांगोन, खिन्थु रोसिखौ जागोन आरोना। दालिखौ जि जानो आंगायबाय गथ'आ, बिनानावनि जुनैनो सानफ्रामबो दालि जानांबायना जोङो। आहाथ' उफाय गैया, गारमाननानै एखमबा जायो, आंबो हाथारला, माने बोरैबा मोनग्लिजोब्बाय। बेखौनो एग्लिनोसै आरो बिमा फिसाला। थुफ्ले थुफ्ला जाबाय आंना। एबार नाखौ होनोसै, बारा होआ सनाफोर, मोननैल' होगोन आरोना। मोजां गोदाना हराखै, लदब लादाब गोदादोंसो, फाथ्ला फाथ्ला गोदानांगौ मा, जेबो नंला, आंल' जानायथ', आलासिफोर फैबासो फाथ्ला फाथ्ला गोदा होनानै लाबो जानांगौ एरनायनि आरोना। जाबाय दे, बेखौ आंहा जानोसै, बेनिफ्राय फिसालानो दा मोनसे एवनोसै, बेनिफ्राय थाथ'लायनोसैलाय, बेयो मोनानि संखाला आङो, गगा मोन्दों, ओंख्रि गोजां जाथ'ला, बिराद बोरैबा नांगौबा गुदुं गुदुं आलुफोर आलु फाजाफोर एवनानै जागोन। मैया आलु सेरनाय लाबोखादों, न' टेनसन आरोना। जाबाय, बेबायदिनो थासिगोन, एसे गोदौ होनोसैल' मोजांनो। दुन्दिया थाबालाय हिट जागौमोन, गैलाबा माथो होनबावनो। भाजि एवनो ओमफ्राय ओरै फुरा रेडि जाजोबनानै दंखायो आरोना। आङो कबिखौबो एसे हाबाय। ओमफ्राय बेनि सिगाङावनो नै बे साराय गंनैखौ सिखा रुवा दाबा खदाल मा मा लानानै फुख'खो आंसो मिथिसिगौ आरोना। ओमफ्राय नैबेयाथ' दाख्लैनिफ्राय एसे जोंहांनानै दंखायोमोन, नाथाय नैबेखौ खि गोरलै गलायबाबो जोंहोनो हाया बेनिफ्राय आरोना। बालाबो होलायबाय आङो, एकदम दंखलावसो जस्लंलायनानै खबाव बेनोबाय आरोना। थांसै, माथो होनबावनो, साफा जाबानो जाबाय, खालारालाय आरो माथो। एवनोसै आरोना आङो फाजाखौहाय, बेफोरखौ होजोबजानाय नङा, एसे एसे बांद्रायनो हागौ, जाखिनि होजायो होनोसै। फाजाया ओमफ्राय आंना नंगौना नङा होनलायनाय आरोना, मा मा मिक्स खालामनाय आंबो पात्ता गैला होननायसो जानोसै। गोथाव जाबानो जाबाय होननायसो, गथ'फ्रा जाथोंसै। दा मोनबाथाय आरो नैबे बुटखौ बोखाङै बोखाङै एसे दोननानैसो बानलुखौ हरगोन आरोना, फिसाजोआ नङाबा जानाय नङा। ओरैनोबाथ' बुटखौ एसे एसे खनजायो गावबो। फोमोनग्रोसै आं। माने बे संनाय खावनाया दुगैनायनि सिगाङाव लाखाना दोननाय भिडिअमोन, बेखौबो होफानाय जाबाय नोंथांमोनजों, मानो होनबा मा जादों मा लोंदों एसे शेयार खालामनो लुगैयो नालाय, आरो एसे गोथावना ओंख्रिया, ओंखायनो शेयार खालामबाय आरोना। एबार थुमनोसैबो, फिसाजोखौ जाहोखांखाबाय आङो। ओमफ्राय। मुलि एसे दाख्लै खनसेनि फुराना मुलि दंखायोमोन मोजाङै दोनखानाय, बेखौ जाहोग्रोबाय आङो। ओमफ्राय बेल'जों जागोन ना जायाथाय, जायाबाथ' आरो जायखानांगोनसो आरोना। दिनै बारा जेबो दुस्थामि गैया, अना खानानै आराम दं आरोना। बिसिना बस्रांजोब्बाय आङो। ओमफ्राय बेनो बे पजिसनाव दं मानसिया गुंग्राया, बेसे फुगारबावनो बेसायनि रुमाला लाबायानो माने। आंबो नै भाजा लाबाय एसे, दालिखौबो एसे लाबाय, संबाय जेथिया फिसाजोआ एसेल' जादों आरोना दालिखौबो। ओमफ्राय नै ओंख्रियाबो ओरै हानखालायनानै दोनजोब्बाय। फिसालाना टमेट' रोसि, आंना नाजों टमेट'जों खुरैसेखा। दा फिसालानो गुदुं गुदुं थुख्रासे एवनानै होनोसैल'। हले समायबायना आरो ओरै दोनबाथ' समायसिनबावसिगोनसो। नायदो हाब, साख्रि गैया बाख्रि गैया बिदि मोनजानानै मा नांबावगौहाय फिसायनि सायाव जिराय जिरायनो। थुमनानै लागोनसै सनाफोरनि गोथावनो। सान्दुं मोदानलायनायहाय सनाफोरनि एकदमनो भाजियाबो जा गोथाव जाखादों। आरो नै आथाना दाबुंसै, दखानदारा टमेट'खौ गोखै जागोन होनमारदोंमोन, नंमारगौ बेस्रा एसे खैसिबमोन आरोना। आं लाबोबाबो दाना माबा टमेट' गोखैखौनो मोनबोला, खालि माबा जेबो माबा गैया आरोना, खालि खालारल' बिदिखौल' मोनबोयो। दिनैना गोखैमोन, आं जानानै लागोनसै आरोना फटाफटनो। गोगोम बुद्दां जाखांनानै एसे थाथ'नानैनो फिसाला फैनानै मानानै खामानि दामानि जाबाय नालाय, नै दासो ओमफ्राय ब्लाउसखौ आङो स्टार्ट खालामफिनबाय आरोना। जानाया हले गोगोम जाखादों आङो, हाबायावसो रोनो रोनो मैया जानानै फैबाय। बेजों गोजोना, बिराद फाल्थुखा आंना। बिदिनो अबेबा बाहेरायाव गोगोम जादोंबाबो न'आव लुगैफैनाय नियम दं आरोना। मैयाथ' फैनानै हाबफैयासै, मेंनायजों जाबजों माने एवथुमनाल' दोनबाय, जायाखिसै, ओंखामखौनो जायासै जोङो। बेनिफ्राय नै दा बुद्दां जाबाय आरोना। आरो जोंहा हाबायावबो गामिनि लोगो दिगि रावजोंबो इन्जय खालामनो मोनबोआखिसै। आरो बिनि सायाव अमा बेदर बोलिना दोना गैला जाहैबाय। स्पेसियेल मोनजाबाबो आंना बिदिनो आरोना, अमा बेदर होननाय बुस्थुखौ लुगैथारो आरो हाबा खेरायावथ' लुगैखाथारो आरोना, बिराद फाल्थुखा। बेनिफ्राय जोंहा गालिजों आंजों डिसाइड जाखाबाय, देनां हाबायाव अमा होथारगोन, अमा थाथारनांगोन जोंना, आरो गामिनिसो गोग्गोम खालामगोन होननानै आरोना। आलासि दुमसि बारा लेंहरा होनखाबाय। येस, गालियाबो एग्रिखा आरोना, आलासि लेंहरा, जोंहा गामिनिजोंल' खुंगोन होननानैहाय। जोंहाबो नायल' जाल' सेरावहाय बाहागि गालियानोसै आरोना। ओमफ्राय बे हाजो गुदिथिं दंबावो बाहागिफोर, ओमफ्राय खिन्थु बे खाथियाव जोंहा हरनांगौ गालिल'सै। मालादि जागोनथाय मोनथिथ'ला आरोना जनाफोर। जोंहा बारा आलासि लेंहराहाय दे गालि, देनां नोंनियाव बारा आलासि लेंहरा जोंहा। होखाबायना गामि। गामिनिल' जब जबसो, बाराबा रागा जोंबा होंगो दोंगोआ मोजां नङा। बे गामिनि लकेल खुरना जानायखौसो मोजां मोनो जोंहा एकदम जेने थेने। ओमफ्राय दान्दिसे उनाव जों बेलासिनाय लोगो लोगो बिमा फिसा सानैजों नै सासे सुबुंनो पेरासिटामलफोर ना मा हरो, थांखानोसै आरोना, लायखानोसै। गगा मोननायनियाथ' दङमोन, बेखौ जाबाय। ओमफ्राय मोदोमाबो एसे थिग मोनाखै आङो, दा मोनायाव मा जायो मा मायो लायखानोसै आरोना। मुसुखुरा बोरै जाखो, गेजेर ससेयाव गोमोरबाय नै, आं हालासो। दानानै लानायानो थिग जासिगोन सनाफोर, आंबो दानानै लानायानो फुरा गोमोरनो रोंलायलायो आरोना। दहाय दुगैखांनानै फोननायमोन नालाय, दा फोनफिनासै नालाय, दाथ'हाय जायो गानायनो गानाय। मालाय मानसिफ्राबो मुसुगुर ओरै बोखोलायनाय हाख'नानै लायो, जा साइस नुयो आं। आंबो साइस नुगोन आं, बिदिसो खालामनांसिगोन। एक्सुवेलि आंहा माखौ हाख'नो गैखायानोबा, ओरैसो हाथारनांगोन आरोना आंना, ओरै एकदम लांदांनो जाबाय। मा रेडि? हायाव जिरायनांला सना, हायाव जिरायनांला, सिखारदो। गानफब जोमफब लांनोसै। गुंगाय रोसियालाय दाबो बन्द' जायाखै आरोना। जाबाय जाबाय। बा लोगोसेनो मा मा मोनखो? मुलि लाबाय, हाथाय फुग्रायाबो जोब्बाय, आदार बिस्कुट दोनदो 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 सना, नोंनि मुलि नङा नै, आं हाथाय फुग्रासो। थांसै, मदन महनाव लांफैबाय आरोना। ओंखारबाथाय ओंखारबाय बिदिनो आंना, ओमफ्राय ओंखाराबाथाय ओंखारा, जेबो गैया आरोना। ओंखारबाथाय नै बिदिनो बुथुमो, 20 थाखानि पकरा लांसै। फैनानै सिदा सिदि बहाय बहाय फैबाय। आयै फिसा, नों गाइखेरजों सकस जागोन? गगा मोननायाव गाइखेर लोंथ'नांला होनबा गाइखेरजों सकस जाबावबाय। नै सकस लाना फैनानै बिदायाबो थिग थाक सफैबाय, जोंबो ग्रोब। ओमफ्राय साहा फुननानै लोंसै आरो पकरा 20 थाखानि लाबोनायजों। ओमफ्राय ब्लगखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो सनाफोर, आङो दिनैनि मा अबस्था, मा जालांखो मा मालांखो बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय। आरो जोंहा बियादै गालिजों आंजों सावरायनायखौ नोंथांमोनजों एसे सोदेरनानै होबाय आङो। भिडिअ मैया एडिट खालामनायाव बे थालांदों आरोना बोरैबानो। थ' सनाफोर, जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल सा ब्लगखौनो फरायलांबाय, गोसो गोरबोनि साबायखर बावबाय। लोगो मोनसिगोन next video. Thank you so much.